लोगोफोर आङो दा नै दतमा इउ एन ब्रह्म कलेजाव दंफैयो आरोना जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलावहाय कालचारेल रेलि नायदोंमोन नैबे कलेजानोमोन आरोखि ना ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर जोंहा नैबे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म दतमा कलेजावहाय माने जोंहा मेम'रियेल डे जानो थांगासिनो दं आरोना दा आं बिनि थाखायनो आं माखासे नैबे फंबायमोन खामानि मावनायखौ देखायनो नागिरदों दा आङो देखायनोसै ओमफ्राय गिबियावनो नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअ'खौबो बरायबाय दा नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा नै खामानि मावगासिनो दङ गेट बानायनो नागिरदों दाउदैया दाउदै ना मोजाङा जाहैबाय फुजासाद अन्थाइआव बेसे गिदिर बुखांदों नायदों सिदा खालामनाय दे बैजों मोननैजों सिदा खालामनाय दे ओमफ्राय नोरैथिं जोंहा फंबाय बनजित खुलुमबाय लोगोफोर जों दा साफा देखायनोसै आरो जोंहानिथिं बिनानाव हायना मारै दं इधर देखो शर्म नहीं आना चाहिए आरो जोंहा ओरैथिं नै फंबाय मद' नाम मोजांखौ मिन्थिया जिखुनु जाया ओमफ्राय ओरैथिं नै जोंहा र' दङ ओमफ्राय ओरैथिं नै सेक्रेटारि ओमफ्राय बर' थुनलाइनि माबाया मामोनलाय ना औ दे फंबाया खोन्थादोंसै खुलुमबाय लोगोफोर दा जोंहा जोंनि फैबाय थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखां सान फालिनाया जोंहा थांगासिनो दं दा बिनि थाखायनो जोंहा खामानिया सोलिगासिनो दं लोगोफोर दा ओरैहाय आं सिनायथि होनि नोंनिफ्राय सिनायथि होनोसै आं बिथाङाबो जोंनि बर' लिटारेरि ससाइटिनिनो मेम्बार आदा मद' ओमफ्राय ओरैजाय दङ जोंहा जोंनिनो इउनिट एबसुनि जोंनिनो प्रेसिडेन्टमोन नामा प्रेसिडेन्ट दा नैबे आदायानो जादों जोंनि बर' लिटारेरि ससाइटिनि सेक्रेटारि आदानाव कुइसन सोंनो हागोन दे मारै जोंनि फैबाय थानाय प्रग्रामखौ मारै खुंनो नागिरदों ओमफ्राय नोंहालाय आङो लोगो नेहाथारियाव दङ दा बर' लिटारेरि ससाइटियाव ओमफ्राय आङो दानि इउनियन बडियाव आङो डिबेट एन्ड सिम्प'जियामाव दङ लोगोफोर ओमफ्राय आं जेसखौसो देखायनो लुबैदोंमोन आरोखि दा देखायगोन आङो ओमफ्राय र' फंबायमोनहा जेनेबा आंनि भिडिअनि गेजेरजों मा फोरमायनो सानहरदों दे र' फार्स्टआव आं सोंग्रोसै जिखुनु जाया जोंहा नैबे प्रग्रामा मेम'रियेल डेआ दा बेसेबां आगान होगासिनो दं बेसेबां माबाया जोंहा बड'फानि गोसोखां सान फालिनाया जोंना एबार गुथि जागोन एबार गुथियाव आगान होसिगोन लोगोफोर 2025 मायथाइ मोनबाय नालाय दा नोंथांमोन दा माखासेखौ बाद बाखिखौ आदाया खोन्थादो सेक्रेटारि आदाया दे नैबे सेक्रेटारि ब्रनाव सोंसै ओमफ्राय जोंहा नैबे प्रग्रामा जेनेबा खय थारिखनिफ्राय जागोन जोंहा एबार 2025 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खुंगा गुथि गोसोखां सान फालिथाय बे फालिथाया जोंहा एप्रिल दाननि 3, 4 and 5 जागोन बेनिखायनो दा जोंहा खामानि मावनाया सोलिगासिनो दं आरो बांद्राय गोबाव गैला अनलि 1 week दंबावो दा आं मोनसे खोथाखौ खावलायनो लुबैदों जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव थानाय बेसेबां कलेजफोर दं बे कलेजफोरा जोंहा नैबे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखां सान फालिथायाव बाहागो लाफैगोन आरो जाय फरायसालिमाया इनभाइटेसन मोनाखै बिथांमोनखौ जोङो थाबैनो हरगोन आरो गुबुन फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालिखौ जों खावलायहरनो नागिरदों बिथांमोना फै जोंनि प्रग्रामखौ नायफै आरो प्रग्राम नायफैनायजों लोगोसे कालचारेल इभेन्ट आरो लिटारेरि इभेन्टआव बाहागो लाफै सोब मोनसे जोंनि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे प्रग्राम बियो बेनोसै आरो दे गोजोननाय थाबाय आरो माबा बुंबावगोन नामा थेख्रे फंबाय माबा बुंबावगोन नामा बुंथ'ला आदसा होमबाना सिङाव एसे हाबनानै देखायनानैसै होनबा हाबैयाबो बिराद गोबाव जाबाय लोगोसे माने भिडिअ बानायाबो बिराद गोबाव जाबाय आरोखि ना ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर आङो जेखि जाया नैबे जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेजावहाय जेखि जाया प्रग्राम जाया माने आङो बाहागो लाफैयो आरो भिडिअ खालामफैयो दा आङो नैबे फंबायमोनखौ माने फंबायमोनबाबो बिनानावमोनबाबो आं लोगो बायदिसो सानो आरोखि ना माने बिराद क्लस नालाय दा लोगोफोर नायलांदो आं आदा रोजि बुंनायखौ आङो जोंनि कलेज केम्पास सिङाव लांनि लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय सिङाव हाबलांनि र' लोगोफोर आङो दा सिङाव हाबहैनोसै बिनिफ्राय जोंहा माने माखासे बिनानावमोन मोसानाय सोलोंगासिनो दं एसे देखायहैना नायलांबाय थाबानो जाबाय बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना जाय आंखौ अनो मोजां मोनो थाबैनो 20K साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर जोंहा नैबे रुमावहाय बिनानावमोनहा माने मोसानाय सोलोंगासिनो दं आरो आं एसे देखायनो हाबनानै लाजियो ना मायो देखो माथो मानसिफ्रानो बिराद खम
नै बिनानावमोनहा महिमा कबिता लोगोसे लाजिग्राफोर देखायथ'ला खम नङा माने आदा खम नङा जोंहा माखासे स्टुडेन्टफोरा जोंना मोसाखांनानै थांबाय दा एसे लेट सफैनाय जाबाय जोङो दा जा बिसोर दङ बिसोरो माने दस्रा गानखौ सोलोंबावदों आरो दा ड्रेस लाथ'दों लोगोफोर दा नुगोन नोंथांमोनहा गाबोन समफोर जुदि आदाया फैयोबा मा गान सोलोंदों प्रेक्टिसखौ नुगोन दा बिसोर सोलोंबावगोन उनाव नोंसोर लाजियो ओमफ्राय नै बेखौ सिनायखायो बनालि आं नामखौ खोन्थाथ'ला जाय जाय आंनि ब्लग नायो सिनायखाया माथो गुफुरसो नुबाय मानसिखौनो मा ओरैथिं दं र' नैबेहाय जोंहा प्रग्राम जाबाय थाखायोना प्रग्राम सासेया मोखांखौ देखायासै बियो लाजियो बिसोरो कारेन्टबो जागोन खाथियाव मानो थादों नुबाय दा लोगोफोर माने बिसोरल' नङा जाहैबाय आरो दंबावो माखासे थांबायनो बिनिफ्राय जोंहा मोसानाया सानबेसे जाखो जेनेबा बेसे गोबाव जाखो सोलोंनाया जालालै बिराद लाजियो खुगायानो ओंखारा जाबाय लोगोफोर आंनो खोन्थालांसै जोंना माने जागासिनोखा आरोना लोगोफोर माने दा आं कबितानाव सोंना नायलाय जाबाय दे बाद होदो एबार रिल्स बानायनो एबार रिपर्ट हरजोबगोन आं नायदोल' बेसे गोबाव जागोन होननानै सोंबाय आं मोसानायखौ ओमफ्राय बिनिफ्राय मोनबेसे जेनेबा दोंबेसे मोसानाया बुरजायैनो दं मोननैसो गाननि नाम खोन्थादो दोंनैसो गाननि नाम खोन्थादो दे मा बागुरुम्बा आरो मदार्न दङ मदार्न आरो सिखिरि सिख्ला हाजोआव सिखिरि मोसायो ना आदसा दे ओमफ्राय मोसाना देखायनो हागोन हाया हाथ'आ फंबायमोना मा लाबोखो खाजा लाबोदों खाजा सिख्लाफोरनो जाग्रा सिंग्रा मोसाग्राफोरनो ओमफ्राय बेदि नङा हौवाफोरनिसो बथलसेल' सिख्लाफोरनो बेखौ हैला आरो खस्थ'निसो बियो आदसा दे हैगोरदो ओमफ्राय आङो लोगोफोर आङो नैबे दतमा इउ एन ब्रह्म कलेजखौ माने 360 देखायनि बरिया नुयोना सान्दुं दंबा साबसिन नुबावगौसोमोन ओमफ्राय दे नोंनो खोन्थादो स्टेज प्रग्रामा जोंहा नैबावनो जायो माखासे औवा गारफैखाबाय लोगोफोर जोंहा दा बेहाय नै औवाया साफा खालामगासिनो दंखायो दा लोगोफोर नोंथांमोनहा थांनाय बोसोराव आदा रुजुरुमुआ जोंनाव फैनानै खोन्थाखादोंमोन 8थि बड'फानि गोसोखां सान फालिनायखौ लोगोफोर आदाया लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै हो जाय नायनो गोसो नायनो हागोन ओमफ्राय दा एबारथ' गुथि जोंना बे गुथि फालिनायखौ लोगोफोर नोंथांमोनहा आदा रुजुरुमुनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला अब्लानो आदाया खोन्थागोन गोबां जोंनि आसामाव थानाय बर'फोर थानाय कलेजफोरखौ जों इनभाइट खालामदों दा सोर फैयो आदानि इउटुब चेनेलनि गेजेरजों नुगोन नोंथांमोनहा बेनो आदा ओमफ्राय दा नैबे भिडिअखौ जाय नायदों ओमफ्राय नैबे माने जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेजावहाय माने जाय बाहागो लाफैगोन नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना खोन्थाहरबानो जाबाय आंबो थांगोन होननानै दा बेनो आरो दसे भिडिअ बानायबावनोसै नै जोंना फंबाय दावदैया नोगोद मावबाय हा जावै माने लेथ्राजोबसै ओमफ्राय आं मोनसे खोथा सोंनि जेनेबा गुबुन कलेजफोरनिफ्राय फैनाय सिख्लाफोरनिसिम मा मेसेज होनो सानो नोंथाङा आङो गुबुन माने कलेजनिफ्राय फैनाया फैखानांगौखा आरोखि ना खारन जोंजों लोगो मोनलायगोन जोंजों सिनायलायगोन नुलायगोन दा बिदि जायो आरोखि माने सिनायलायबासो जेरावखि थाङा मानो ओंखाम आन्दाया आरोखि ना दा फैनानै जोंनाव सिनायबाय नोंसोरो मालाबा जोंनि कलेजावनो जेनेबा दतमायावनो प्रग्राम जाबाय मोनसे होमबा फैलायबाय एसे एनै माबाफोर प्रब्लेम जादोंबा जों कल खालामबानो जों हेल्प होनो हाबाय साउन्डआ एसे खमायथ'लाय जोंहा साउन्डआ एसे खमायथ'लाय जोंहा नै मालाय लोगोफोर आङो दा माने नैबे इउ एन ब्रह्म कलेजनि माबाखौ देखायनो नागिरदों केन्टिनखौ गोदानसो मा बेलाय बेनो जाहैबायना बेनो माने सेल्फि पइन्टनि आरोखि आदसा माने सेल्फि पइन्टखौ बेखौ दं खालामो बेयाव नङाबा नैबेयाव खालामगोन आरोखि आदसा नैबावबो जायो बेयावबो जायो माथो बै सिगाङावसो बानायोमोन ना लकेसनालाय नैबे बेखौथ' बरिया नुयो गेटनिफ्राय साबसिन मोनबावोसो आं नैबेखौ माने देखायदों आरोखि जों एसे साफा जाहांबाय ना आरो साफा बानायबावगोन ना जागोन
जागोन औ साफा जाजोबगोन बे प्रग्राम जाजासिमाव साफा जागोन आरोखि क्लियारनो ओमफ्राय आङो केन्टिनाथ' गोदानसो नङा गोदानसो औ देग्लायसो बानायनाय देग्लायसो औ दे एसे देखायना नोंथांमोना फैबा हाबनानै जाला फैनो हागोन आरोखि ना एसे सिङाव हाबनि कलेज केन्टिन बड'फा इउ एन ब्रह्म कलेज दतमा ओमफ्राय श्रीजुत उरखाव गोरा ब्रह्म मिनिस्टार जागासिनो दङ मोनो ओंखाम मोनजोबो गासिबो मोनजोबो ना आच्छा अर्डारसो नै जोंहा सानसेरां फंबाय मोनहा र' दा एसे उनाव खोन्थागोन आं एसे देखायना मा मेम्स नायगासिनो दं नै बरिया सिगां गैयामोन आरो केन्टिना दा केन्टिन जानानै बिराद मोजां जाबाय आरोना नै जोंना दा फंबाय मोनहा मावगासिनो दङ दावदै दावदैयानो पारफेक्टार मालाय खस्थ'लै इउटुबारालाय मा मिथिनो बिराद खस्थ' खस्थ' मिथिबाय जिखुनु जाया औ ओमफ्राय र' लोगोफोर आङो माने नैबे जोंहा बड'फा इउ एन ब्रह्म कलेजनि गोदान जिएसखौ देखायनो नागिरदों आं दहाय रायखांदोंमोन नालाय नै दासो देखायनो मोनबाय फंबाय सानसोरां ब्रह्ममोन ना बसुमतारी आच्छा जोंनि गामिनिनोखा फंबाया ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा जे नैबावहाय नैबे बड'फा इउ एन ब्रह्म कलेजावहाय मेम'रियेल डे जानो थांगासिनो दं दा बे प्रग्रामनि सोमोन्दै एसे खोन्थादो दे माबाफोर बुंनो गोसो जादोंबा बुंदो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेज दतमायाव फैगौ एप्रिलनि 3, 4, 5आव गुथि बड'फानि गोसोखां सान फालिनो थांगासिनो दं जोंनिनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म फरायसालिमानि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि गाहाय नेहाथारि आदा गोमसार ब्रह्म बिथांनि दैदेननायाव दा जोंना खामानिया दिनैनिफ्राय एसे जागायजेनदों दा गेटनि खामानिखौ गेटनि इनचार्जआ दैदेनगासिनो लासै लासै मावनो सानलांबाय दानिफ्रायनो समाथ' बिदिनो 1 उइकनि बारा दंबावो मानो होनबा जों खामानियाव एथ'बां गोरों नङा नालाय ओंखायनो लासै लासै गोबावनिफ्रायनो मावलांनो सानबाय आरो दा आङो गुबुन गुबुन जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालिमाफोरखौ जोंनि बे गुथि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखां सान फालिथायाव बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि बे गोसोखां सान फालिथायाव बाहागो लाफैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार खालामफैगोन जाबाय औ दा दे गोजोननाय थाबाय फंबायनिसिम बिनिफ्राय सिनायनानै लाखादो जोंहा नै जेनेरेल सेक्रेटारिया नोंथांमोना जे नैबे प्रग्रामाव गुबुन गुबुन कलेजनिफ्राय बाहागो लाफैगोन ना नोंथांमोना सिनायनानै लाखाबानो जाबाय रायलायबानो जाबाय आरोना जोंहा सानसोरां फंबायजों औ ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै सम मोनोब्ला उनावहाय भिडिअ खालामफैबावगोन प्रग्राम जानायनि सिगां आरोना औ दा आदा रुमुनि इउटुब चेनेलखौ लाइक साबसक्राइब खालामना होबानो जाबाय कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आङो जिखुनु जाया बोसोरावनो माने जेखि जाया प्रग्रामावनो बाहागो लाफैबाय थायो भिडिअ खालामबाय थायो ना औ नोंथांमोना अननानै साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय ना लोगोफोर